जोंहा नैबे दैलामावहाय मैदेर मासे गोगोम बिराद गिदिर मैदेर जोङो लोगो मोनफैदों। खुलुमबाय लोगोफोर, अब्ला भिडिअखौ जागायदिनि। नैबे गेट बानायनानै दोननाय बेनिफ्राय दा नोंथांमोना नुबाय बेयाव जाहैबाय नै वेलकाम मावरिया बान्ध कमिटि। दा नैबे मावरिया बान्दोनि कमिटि बिथांमोना बरायजेनबाय बयखौबो नैबे गेटनि गेजेरजों। दा खाथियाव दङ SSB केम्प, भिडिअग्राफि रेस्ट्रिक्टेड जायगा जानो हागौ, आं बेखौ बारनानै लालांफिनगोन। जायखिया थांदिनि नैबे समायना रमायना चिरां डिस्ट्रिक्ट खैलामैला एरिया निचिमा हालामनि सिङाव थानाय नैबे मावरिया हाजोनि नैबे स्लुइस गेट बानायनायनि अपेनिंनि गिदिर हाबाफारि। लेट्स गो। अब्ला थांबाय थादिनि लोगोफोर जायगासिम, मावरिया हाजोनि बान्दो एबा स्लुइस गेट बानायनाय जायगासिम। दा बिथांमोना नैबे हाबाफारिनि थाखायनो जागा जागा साजायजोबदों। नैबेयावहाय सेन्ड ग्रेभेल लामाया अब्ला जायगासिम थांग्रोदिनि लोगोफोर, बेनिफ्राय नुसिगोन दिनैनि नैबे मेहेरगोनां समायना बिउटिफुल हाबाफारि। दा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ सिगांनि बे हाजो मावरियाव फैनाय दुगैफैलायनाय भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना मिथिगोन दा नैबे जायगायानो। बेनिफ्राय दा स्पटआव मोनहां जाबाय लोगोफोर। गोबां मानसिफोर सोरबा ट्रेक्टरजोंबो फैदोंदां नै। अब्ला लोगोफोर आंहा दा सफैबाय नैबे समायना रमायना जायगायाव। बेनिफ्राय दामनाय देनायबो जागासिनो दङ। दा लकेशना बेबायदिनो, दा लकेशनाखौ जोबोद साफाबो खालामदों। मानो होनोब्ला रायजो राजा फैगोन, बेवहाय सावरायनाय मानाय माखासे थागोन, जानाय लोंनाय गिदिर पार्टि बेलाय। बेनिफ्राय जायगा बिदिनो भुटाननि सन्थ्रा। जोबोद रंजानाय मोन्दों रायजो राजाफ्रा, जिहेतु गावसिनि मावनाय दांनाय गायनाय फुनाय आबाद बोखांनायादि गोरलै राहायै जाफिननो थांगासिनो दङ। बेनि थाखाय बिथांमोना जोबोद गोजोननाय रंजानाय। बेनिफ्राय ओरै नायोब्ला नोंथांमोना नुगोन नै बिराद मोजां जिरायसालि एबा रेस्ट हाउस बानायनानै दोनदों। दा नैबेवहाय आलासिफोर जिरायनानै दङ नै। दा आंबो बेयावनो हाबलांनानै दसे जिरायसिगोन। अब्ला होफैबाय नै लाल साहा जोंनि आब'आ। दा लाल साहाखौ लोंनानै लाग्रोदिनि लोगोफोर, बेनिफ्राय आङो जायगायाव एक्सप्लर खालामनानै नोंथांमोननो दिन्थिलांजोबगोन दे। दा बेनो जाबाय समायना रमायना मावरिया हाजो बान्दोनि नैबे एरिया, जे जायगायाव स्लुइस गेटआ बानायजागोन। बेनिफ्राय आं कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ सिनायथि होनि। नैबे गुमैया जाहैबाय आफादगिरि माने प्रेसिडेन्ट गुमै रतन नार्जारि। बेनिफ्राय नैबे सारा जाहैबाय सेक्रेटारि बिसिराम गयारि। मैयाहाय अफिसियेलि फिथा हानाय एबा इनागुरेसना जानानै थांबाय। दिनैथ' माने पार्टि आरो माने गोजोननाय रंजानाय मोननानै माने बेबायदिनो जानाय। बेनि बारै आं खोथानो थांगासिनो दं। बेनि सिगां मैयानि अफिसियेल अपेनिंनि जिनाखि जायगामोन नैबे खाम्फा गायसननाय, बियो नैबेयाव जानानै थांबाय। नोंथांमोना बेयाव नायोब्ला एसे नुनानै बुजिनो हागोन। नैबे मावरिया बान्ध FIS नो दा आन्डार PMKSY नि आन्डारावहाय मावनाय मोनसे खामानि 21-22 नि फाउन्डेसन स्टोन लेड बाय श्री प्रमद बर' अनरेबल चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार अफ BTR। दा ओरैहाय मोखां जाहरनोब्लानो नोंथांमोना नुगोन समायना रमायना हाजोखौ उन साइडनावहाय, माने उननि साइडआव। दा जों जेराव थाबायगासिनो दं, जेराव नैबेफोर हाबाफारि गासै संनाय खावनाय जादों, बे जाहैबाय जोंनि इण्डियायानो। बेनिफ्राय बै हाजो नुहुरनाया हाजोआ नैबे खलबसेया बैयो ओरैनो नैबे। ओमफ्राय मावरिया हाजोथारा अबेखौ होनो? बेनो। ओमफ्राय मावरिया नाम थानायनि जारिमिन दं नामा माबाफोर? मावरिया होनोब्लाथ' जेन'बा बिमा बिफा गैजायै मावरिया। बे खलबसे हासिं मावरिया हासिं खलबसे हाजो आरो बे। ओमफ्राय जोंनि इण्डियानिनो नै बै हाजोआ ओरैनो सिख्लाबसेया, बेनिखायनो बे मावरिया हाजो। दा मावरिया हाजोनि साखाथियावनो बेनिफ्राय बे दैखौहाय भुटाननिफ्राय फैनाय सुखान थाख्लायानो। बेनिफ्राय जोङो संनाय खावनायखौ नायनानै लादिनि। माने बिराद गिदिर हाबाफारि, रोजा सुबुंफोरनि जानाय। मैसो मानै गाहाम, मानै मैसो। बेसेबां बेदना बेसेबां जाखो? हामबाय होनदों जोंनि सोमदोन इउटुबार बायनायखौ। दा जोङो नैबे मावरिया बान्ध कमिटिनि जिथुनाखि दिनैहाय मोनसे रंजानाय, नैबे रंजानायाव जोंहा जाय थिखादार, मुंखौ बुंथ'ला, जायखिया जोंनि थिखादार सारनि अननायाव जोंनि रायजोफोरनोहाय मोनसे रंजाथोंसै होननानै मैसो मानै बायनानै हरदों। दामाबो गोगोमखा। ओमफ्राय जोङो सुनाय जायाखै, जायखिजाया बिराद
गिदिर आरोखि माने बिराद गिदिर माने मन हिसाबै माने 10 मननि खम जाया 10 मननि खम जानाय मानैजों ओमफ्राय अमा थाबाय माथाम औ ओमफ्राय जानायाथ' दाख्लैनिफ्राय जाबाय अमाखौ लायोब्ला माब्रै जाहैबाय टटेलि आच्छा दाख्लै मासे जानाय जाबाय मावग्राफोर दांग्राफोर लोगोसे दाउ थाबाय हनै 3 कुइन्टेल बेबायदिनो होमब्ला नैबेबो मैसो ने आदा मैसो आरो मैसो ओरैबा मा मैगं हादों जाहैबाय ओमफ्राय मा जाहैबावदों सामब्राम जाहैबावदों औ बानलु देदों नै ओमफ्राय हरैनायबा मा आगनदाय मैसो आगनदाय हरावहाय जागोन बा आच्छा मैसो मानो बेसे गोबाव लाखो गोदानायाबा बेलासिनि 4:30निफ्राय मोनानि 10:30 आबा दहाय फुङावहाय गोदावबाय जोङो 7:00निफ्राय दा बेखौ जागोन नैबे जाहां जाबाय नामा आदानिलाय मोनथारनोसै ने मेजेमथारमोन आरो बिदर नालाय मेजेम नै जाबाय लाब्रा आलु लाब्रा बायदिसिना औ बेबो लाब्रा बेबायदि आरो माने गिदिर पार्टि माने पिकनिकबो होनजाबाय गिदिर मोनसे रंजानायजों जानाय नैबेबा मा दाउ लकेलनो बे मैसो जायैफोरनि नामा औ मैसो बेदर जायैफोरनि थाखाय दाउ लकेल नै मा बेदरलाय मैसोआनो मैसो मेजेमथार माथो ने मानैबो हालुवामोन नामा गं खेंख्रिलायबावसो बा ओंखानाय आइटेम्सफोरखौहाय नायनानै लानि बेथ' नै ओंखाम मावरिया हाजोजों समान जाखाबाय नै ओरैबायदि गोजौ माने गोबां रायजोफोर जागोन ना बेनिफ्राय माखासे मोननाय बेदर मैसो बेदर बे नै अमा बेदरबो दङ ओरैहाय नै बेबो मोनबाय अमा लाब्रा आलु कफि बोथोरनि बेबायदि आरो माखासे संगासिनो दंबावो नोंथांमोना नुखादों ओरै जाहैबाय दालि बेनिफ्राय नाया मा नारा बिलाय ना एलेंगा सलदखाबो दं औ भुटान लालाय जोंनि बे हाफ बेखौ बायगनजों होगोन आरोबाव मैसो दा नैबेयावहाय जानो गोनां मोनसे गिदिर प्रजेक्टआ माने एक्जाक्ट लकेशना नैबेखिनिजोंनो जागोननो नैबेबायदि आरो नै ओरैहाय ओरै होस'नाय ओरै ओमफ्राय गोजाम दङमोन बैयो हनै बेथ' बायफ्लेजोब्बाय हनै दा नैबे एसे खोला साइडजों दा बेवहाय गोदान माबाया प्रजेक्टआ जासिगोन दा लोगोफोर आङो फैबाय जाय पुराना स्लुइस गेट जायहा बायफ्लेलांबाय दा दुखुनांथावा ओरैबायदि नैबे स्लुइस गेट एबा बानजोंनो बेजों दै लांनानै जाय दैखौ गायनायाव बाहायनानै गायनाय फुनाय आबाद बोखांनानै बे आबादफोरखौ फाननानैनो गाव गावनि न'खर खांनाय फिसा फिसौखौ फोरोंनाय बेबायदि 18टा गामिनि सुबुंफोरा बेबायदि जिउ खांबाय थायो दा नैबे जाय थाख्लाय दै सुखान थाख्लाय दै भुटाननिफ्राय फैनाय बे दैखौनो नैबेबायदि होथेनानै ओरै लांनानै गावसोरनि माने दंग'जों लांनानै गाव गावनि आबादथिलियावहाय बेबायदिनो आबाद बोखांनानै आबादफोरखौ फाननानै गाव गावनि न'खरखौ खांबाय थानाय नाथाय बेबायदि बायफ्लेनाय हिसाबै बिथांमोनहा जोबोद खस्थ' जाबायमोन नाथाय दा बिथांमोना मोनफिननो हाबाय गोदान प्रजेक्ट जायहा आरो देरसिनै हामसिनै जानो थांगासिनो दं बेनिखायनो गोबां रंजानाय ओनसोलनि सुबुंफोर बिथांमोना दा मोननै VCDC आमटेका VCDC आरो खैलामैला VCDC मोननै जायगानि एरियानि बेवहाय हाबो दा बिदिनो जायगा माखासे जानाय लोंनायनि थाखाय दखानबो होफैदों माने मेला बायदि जाखादों नालाय दा ओनसोलनि सुबुंफ्रानो बयबो रंजादों दा नैबेहाय जोंहा बाजैया भुटाननि खमला फानदों नै बे बाजैमोनहा बाजैया मयनिफ्राय लायदों ओरै बारस'नानै लायब्रबखो ना माखो बेखौथ' आं मिथिला दादगारिजों औ दानिया नोंथांमोना नुबाय बाव साउन्ड सिस्टेम दामग्रा गिदिरबो बहायदों माने बे जानाय लोंनायजों लोगोसे मेहेरगोनां हाबाफारि लोगोफोर माने मेथाइ खनग्रा आर्टिस्टफोरबो बिथांमोना लेंनानै लाबोदों दा नोंथांमोना बेखौबो नायनो हागोन दा गाजा गोमजायै जाहोनो थाखाय गिदिर साउन्ड बक्स बहायनानै दोनदों नोंथांमोना नुबाय अब्ला बेखौ जोङो एसे नायग्रोदिनि लोगोफोर बेनिफ्राय जानाय लोंनाय माबायदि जादों बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन
बे समाव मेथाइ खनग्राफोर आरो मिउजिशियान्स बिथांमोना रेडि जाबायनि लोगोफोर दा नोंथांमोनाबो रेडि जादो जों एसे खोनासंनानै लानि एबा नायनानै लानि अब्ला बे समाव जानाय लोंनायनि सम दुलाराय जाबाय हनै नोंथांमोना नुहुरबाय ओरै बुंजोबबाय दैलामबारिया दा मोनखांबाय नालाय दा जागासिनो दंसै आरो दा नायहैनि जानाय लोंनाया माबायदि सोलिदों ओरैहाय दलां दंलायखायो नै बारलांग्रा जानाय लोंनाय टाइम जाबाय ओंखामबो उखैबाय जानांगौ दे जादो दे नानि दे जादो दे बेलाय नै मैसो बेदर जाजेनबाय दे जादो दे दा प्राय दुलाराय ओरै जाजोब्बाय नै दा नैबे थिलियावहाय माने दैलामबारियावनो जयै रंजा बाजायै जाबाय रायजो राजाफोरा बयबो दा नायदो नै जाखांबाय नों जाखांबाय बाबु ए ओमफ्राय नों जागासिनो दं आसलसिना दे जादो दे बैयाव खुरगासिनो दं बैयावहाय खुरना होगासिनो दं दे सान्दुङा बारा जाबाय एसे दा ओरैहाय लाइन थानानै नाजावना जादों आरो दे नाजावहैदो अ नैबो थुसिखौ लाग्रोनांगौ दा बेनिफ्राय ओरैनिफ्राय खुरनानै हरग्रा नै अमा बेदर बे मा मैसो जानो मैसो बेनो अमा मैसो जायो अमा आरो अमा जायोबा दाउ लकेल दङ दे
Garba sahurna kadang dah. Garba sahurna. Labra sampai ya. Deh, hena he. Labra bidot. Modem फुजोबबाय मैसोल' माथो आमाय दा नोंथांमोना आंनि उनाव नुबाय जागासिनो दं माने जाफैगासिनो दं जानानै थांगासिनो दं माने खेबसेनो ज' जाजोबाखै माने फैदों जादों थांदों बेबायदि आरो ओइलाय बेनिफ्राय नैबे मावरिया बान्ध होननाया जोंनि जायगायाव मानि थाखाय इम्परटेन्ट एबा मानि थाखाय गोबां रायजोफोरनि थाखाय माने गोसोआव कानेक्सन थायो मावनाय दांनानै जानायनि बिसय दा बेखौहाय जोङो नैबे कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानि गिबियावनो आङो हामबाय होदों लोगोसे जोंनि मावरिया बान्ध कमिटिनि आङो सासे आफादगिरि सासे नेहाथारि बिथांखौ हामबाय होदों जोंनि लिंहरजानाय बायदि बे गोबां गोजान जायगायावब्लाबो खस्थ' खालामनानै फैनायनि थाखाय आङो कमिटिनि जानानै आङो आजावग्रोनाय जाबाय लोगोसे जोङो नैबे जोंनि मावरिया बान्ध कमिटिनि सिङावहाय जोंहा 18खान गामि दङ ओरै बुंनो थाङोब्ला खैलामैला बिसिडिसि लोगोसे ओरै आमथेखा बिसिडिसि मोननै बिसिडिसिनि जोंहा बेवहाय 1971 बेयावनो जोंनि आगुनि आबै आबौमोनानो बेवहाय जुरुनि खालामग्रोनानैहाय माने मोनसे बबेजों लांजागोन बबेजों जावजागोन जावजाया बेखौहाय ओरै जोंनिजों केनेल लानानै थांदों बा दंग' जावनानै लांदों दा बेखायनो बै समावनो बे जोनोम मोननाय होननाबो जोङो बुंनो हायो बेजोंनो फैयै फैयै फैनानै 2008 आं एक्जाक्ट गोसोआव गैलिया 2008 ना मा नैबावहाय मोनसे जोंहा प्रजेक्ट मोन्दोंमोन सुइस गेट बिदि मोन्दोंमोन दा बेवहाय बियो आनफर्चुनेट बियो दिनैहाय जोंनि मोखाङाव दैबानाजों बायग्लुंनानै थांबाय दा लोगोसेनो बेजों जों थायै थानानै जोङो दिनैहाय बेबायदिनो बिबानाव फैनानैहाय जोङो गोबां सिन्था दारा खालामदों जोंनि बे 18खान गामिया बेजोंनो जोङो मावनानै दांनानै जायोखाय जोंनाव दुब्लियाव जोङो दै सोनानै माइफोरखौ आबाद जोङो बोथोराव जों दिहुननांगौ जानायलाय बेयाव जों गोबां सिन्था दारा खालामबाय लोगोसेनो बेबायदिनो 2018आव जोंनोहाय मोनसे गभर्नमेन्टआ जोंनो बेबायदिनो जोंहाय मोनसे खबर हरनायलाय बेबायदि मोनसे प्रजेक्ट दङ नोंसोर जुदि हरनोब्ला बिदि चान्स दङ होननानै जोङो बेबायदि इनफरमेसन हरदोंमोन बेजों लोगोसेनो जोंनि कमिटिया गोबां नेरानि फेरा नाजानानै जोङो बेखौ लिस्टखौ हरनाय जादों ओमफ्राय इन्जिनियारफोर फैनानै सुफैदोंमोन नैबे समावनो जोंहा नैबे दैलामावहाय मैदेर मासे गोगोम बिराद गिदिर मैदेर जोङो लोगो मोनफैदों जोंनि जाय थिखादार बिथाङाबो फैफादोंमोन बे समनिफ्रायनो बिथाङा बेखौ जेलानाखि GPS खालामदोंमोन नैबे समावनो मैदेर नुनाय लोगो लोगोनो नोंसिनि बान्दोआ जाबाय नोंसोर जेबो टेनसन खालामनांगौ गैलिया सरकारा हरसिगोन होननानैहाय जोंनो बेबायदि मोनसे आसा होदों थिग बेबायदिनो दिनैहाय जोंनि मोगथाङाव जाफैबाय 2018निफ्राय जों नांनानै नै देग्लाय 2023आवहाय जोङो बे मोगथां महराव फैबाय दा जोङो मावनो हानायनि अबस्थानिफ्राय जोङो गोबांथार दुखु खस्थ'नि गेजेरजों बे दैखौ जोङो थेनानै लाङो आरो बिदिनो बे दैखौ थेनानै लांनायनि गेजेरजों जोङो बेयाव 18खान गामिया बेयाव आबाद मावनानै जायो आरो बे दैखौ थेनायाव जोंहा गोबां खस्थ'नि गेजेरजों थेनानै लांनानैबो जोङो बे दंग' बान्दोनिफ्राय जों थेनानै लांनाय गोबांथार जोंनि बे बाला अन्थाइया जोंनि जाम्फैजों थांनायनि बेलायाव जोङो बिदिनो मालाबा समाव बबेबा दैलांसेनि गेजेरावनो जोङो बबेबा बोसोराव जोङो 25 बार बबेबा बोसोराव जोङो 15 बार बेबायदि जोङो बान्दो खाथिनानैसो जों दैखौ मोनलांनो हायो ओमफ्राय बेबायदिनो दिनै थेयोबा मालाबा समाव गाबोन बायफिनो ओमफ्राय बिदिनो जोङो नेरानिफेरायै गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोंनि माखासे बेबायदि आबाद मावनानै जाग्राफोरजोंबो जों गोबां बिदिनो खोथा बिदिनो थरखा-थरखि जालायनायनि गेजेरजों जोबोद गोबां खस्थ' खालामनानै गोबाङानो जोङो बे बान्दोआव खाथिनानै जों न'खरनि खामानिफोरखौ गोबांथार जोङो मावनो हाला गोबां दुखु खस्थ' जाबाय सोरहाबा बिदिनो बे बान्दोनिफ्राय जानगाराव थानो गोसो जाबाय सोरहाबा बे बान्दोनिफ्राय बिदिनो माइ गायला माला होननानै बेबायदिनो सोरहाबा बिदिनो गय गायनो गोसो जाबाय किसुमाना गायबायबो दा जोङो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो सौसिबोनानै दायो जोङो मावनानै जागासिनो दङ दा बेबायदियैनो दिनैनि हाबाफारिया जोबनानै थाङो आरो भिडिअखौबो आं बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनबावगोन